Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां आंनि YouTube channel रायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाब जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै जेब्ला आं भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांनो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदोंलाय बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर रसमानि सायावनो आरोना ओमफ्राय रसमानि भिडिअखौथ' नोंथांमोना गोबांथार नुनो मोनखाबाय जानांगौ ओमफ्राय सोरबा नुवाखैब्ला आंबो रसमानि भिडिअनि सायाव भिडिअ लाबोदोंमोन नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि नैबे चेनेलावनो दं आरोना बे भिडिअआ नोंथांमोना नायनो हागोन आरोना बिदिब्ला रसमानि मा भिडिअ लाना फैदो बिदिब्ला खोनासंदिनि मा लाबोदों बेयाव रसमानि जेनोखि फिसाय सिगांनि फिसाय बिथाङा मोनसे गावनि फेसबुकनि गेजेरजों मोनसे पस्ट होनानै गोबांथार बाथ्रा बिथाङा फोरमायदों आरोना बिथांनि फिसाया मा फोरमायदों बे पस्टनि गेजेरजों बेखौ आं नोंथांमोननो एसे फरायना होनो आखायाव लाबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो फरायनो हागोन बिथांनि फेसबुकआव जि पस्ट होदों पस्ट होनायखौ आं नोंथांनो नैबे स्क्रिनाव होनाय जागोन नोंथांमोनाबो फरायनो हागोन आरोना गोसोब्ला ओमफ्राय बिदिब्ला फैदो फरायनोसै मा होनदों बिथां रसमा फिसायनि नामाहाय जारिमिन ब्रह्म दै नोंथांमोना थांनानै नायनोबो हागोन आरोना फरायहैनोबो हागोन ओमफ्राय बियो बारा गोबाव जायाखैनो 17 मिनिटल' जादोंमोन बेयावनो आंनि बे पस्टखौ मोनसननायलाय नोंथांजोंबो एसे शेयार खालामनोसै होननानै लाना फैनाय जाबाय आरोना बाव मा लिरदों मानो बिदि जानांगौमोन जानांगौमोन दे गोसोखौ गिलिर आरो गावस्राजोबनाय मोनदों गाज्रिबाबो मोजांबाबो गोबाव सम लोगोआव दंमोन आंजों फोथायोमोन अनोमोन आं नाथाय बेयोदि सिं 6 इयार्स बैजों सोमोन्दो दं आं बेखौ मिथियामोन बुङोमोन आं नों मानो सिन्दुर थुवा आसान सांखा गाना नाथाय बियो बुङो गोसोआ थिग थाबानो जायो बेनो बेनि दा नैबे समाव फोरमान जाबाय आं एखमबा रागा जोङोमोन दावराव जायो सानैजों बुङो आं गुबुनखौ नुवाखै मालाय सिन्दुर आसान जों बेसे समायो आंनि फंसेयाव बियो हाजार बुङो जेखि जाया सोरखौ मा बुंनो मालानि समाव भिडिअ लाखोमायो आंबो बादा होनो हास्लाबासै आरो आंनि बुंनाया बहाबा रज'बावो होननानै गाबनाय इम'जि होदों आरोना ओमफ्राय बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांखौहाय रसमाखौहाय 6 बोसोर जाबायनो बै हौवाजों जेनोखि सिगाङावहाय दोनखालांदोंमोन बे हौवाजों मोजां मोनलायनाया बिथाङाबो मिथियामोन होननानै नैबे पस्टआव लिरना होदों ओमफ्राय गोबां दुखुनांथाव आरोना सासे गथ'नि बिमाया बेफोरबायदि सिं सोरबा हौवाजों मोजां मोनलायखुमायोब्ला बे हौवानि गोसोआव बहाथो मोजां थानो आरोना गाज्रिबाबो मोजांबाबो गावसोर सानैजों जुलि जालायबाय बेफोरबायदि आरो बिनि गेजेराव फिसाजो नायल' जाल' सासे गिदिर जाबाय देरबाय बिथाङाबो बुजिनो हाबाय बेफोरबायदि जाद्रायनाङामोन आरोना रसमानिखौबो आं एसे गोरोन्थि नुहुरो आरोना बै समावनो बिथाङा भिडिअ बानायब्ला आसान सांखा सिन्दुरखौथ' थुखाया जों बयबो रायजो राजायानो नुबोबाय थानाय भिडिअ लानाय समाव बिथांखौ मालाबाबो आसान सांखा सिन्दुर थुनाय नुफेरखायाखैमोन आरोना बिथाङा बेखौ बुंदों नैबाव ओमफ्राय आं बारा जेबो बुंला नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरबा जाबाय इसिबां मानि मा होनो मालायनि पार्सनेल मेटारखौ होनजायो न'खरनि काहानियाव इसिबां मानि सिंसा हाबजोबनानै खोथा बुंनायाबो बारा साबजाथाव नङा नालाय जेखौ नुदों बेखौ बुंबाय आरोना आङो ओमफ्राय नोंथांमोनाबो मा बुंहरनो सानो नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय